जों जों যখন তাতাল কক সাথে সাথে এমন ভাবে চিনি বিসঙ্গ যদি খাইবি অঙ্গি থাকাঙ্কে লয় অঙ্গি থাকাঙ্কে চিনি বিসঙ্গ যেটা যুক্তনি ছিল মেজর সাইড এফেক্ট নুকজাক অবংহা जों एक्चुअली चिनि बोखा बिसिंनि ट्रुथ न जों बुजिमायांगै थांगौ जेटा चिनि लाइफनि जे ट्रुथ कुबिनि थके जों देबायदा हाकचाला थांगै पायोदा माने चिनि जे बोखा बिसिंनि ट्रुथ बिकज बोखा बिसिंगनो कुबि दङ नों जेसेबा फादार नों बुइना ताताल कक साइ दंदि नों मेबी बुइना ताताल कक साइ दं नि बेपारे नों काहाम नों जेला सियंया नों आमतो यमते बिबिना नि जिन बेपारे साइ दंदि बाट नोंनि बोखा बिसिंग नों बुंति हाय हबो नों साइ नंदि हाय दिबा तो बोखा बिसिंनि जे ट्रुथ कुबिनो जों माने बुजिमायांगै थाङोदा फर एग्जाम्पल नों जुदि दाबो फरायसाफोर नुबोनाय अनेक जेलासि फिल खालाय दंखा ओके जेलासि फिल खालायनाय नों बोखा बिसिं बिसिं अनेक असान्तियावै दंखा अनेक दुखुआवै दंखा जेलासि फिल खालाय ओके बाट नों वानसगो तामो निजिनि बेपारे नों अनेक बरफ